गोरलै गोरलाम दरग' थरग' मावजोब्बाय ना हमनाया खिन्थु मानि नाङालै सोरनिसो ना हमहर मानसि गोबांमोन दसजन बिदिल' गोग्लैबाय नै खिन्थु राननानै गोग्लैबाय ना हमग्रायानो हमनो रोङा रोङा होनो ना बेवाय ओइ बेवाय हेल' लोगोफोर जोंनि बोसोर गोदाननि ना सादों नै फुरा फाथा फाथि बे जोंनि मामि मादै सारगासिनो दङ नै ओरैबायदि माने नाया ओरैबायदि मोनो गोदोफोर बेयावहाय महनथाम गाहाम मोनोमोन आरो महनथाम महनब्रैथार मोनोमोन नै लिडारा बेनो नै लिडारा बेनो ओमफ्राय नाखौ साप्लाय खालामो नै फन रायलायगासिनो दङ बे जाबाय ना साप्लाय खालामो माने नाखौ जों बहा फाननो ओरैबायदि ना मोनो फानख'नो हाया ओंखायनो माने गारि गिदिर बिहरबाय आरोखि ना गारि गिदिर साप्लाय होनो नै लिंहरगासिनो दङ माने बङाइगाव साप्लाय खालामगोन क'क्राझार साप्लाय खालामगोन ओरैबायदि डेन्जार आरोखि मा ना दङ बे सिङावलाय मा थानाय बरख' सिंगि मागुर मोनामदों मोनामलायखाबाय दा मोजांलै मोनामलायलायनाय नै मोनजेनबाय नै बुहुद माने खुसियाबो मोनलायदों बेरायदोंदां खुसिया एरि मोनो नै बहा हनै बेयावबो दङ बैयावबो दङलै बुहुद दङ बुहुद मोनबाय नै सारखांबाय बे ना फिसाजों हनै हाया हालायखासै बिदि बुद्रुनानै सारस्राबाय बेवहाय ना हमग्रायानो हमनो रोङा होनो ना बेवाय ओइ बेवाय बेवाय बांसिन मोनदों नै बेवाय बैबो बेवाय बेबो बेवाय बे बाहुबालिनि एक्टर होनदों नामा मोनबाय नाया नै जों खांख्राइबानो जाखायो नैबेल' आरोखि गान्दा गागेब सिहं फिसासा आखायाव मानो थिखालाय राबन फोलेरनि खुगायानो बेसे गुवार गोदोनि समावहाय बियो मानसिखौ ग्लबा मलमोनो फाग्लाखा देनजारलै मोनजोब्बाय मा एम्फौ बेलाय मा एम्फौ होनो बेबा जों सिखि एम्फौ बियो गोरलै गोरलाम दरग' थरग' मावजोब्बाय ना हमनाया खिन्थु मानि नाङालै सोरनिसो ना हमहर बेथा कि माने ना हमनायनि मजा जुदाथ' नायै गुरबाय नै कि गो बेथा हमखाबाय नाया मोनबाय गावनि आन्था गोदान बोसोराव एसे बाथोन जानो आन्था हारि मोनबाय गोजोननाय दंसै आरोखि पाटा पाटि ना नास्राय बरख' हिरि निस्ला गोरि मागुर ओमफ्रायो खुवा गुवार ना मा होनोमोनलाय गान्दा गागेब बायदि बायदि ना मोनबाय आरोखि गोदान बोसोरनि बेनोसै ना हमनाय भिडिअ गुसुं लाबोनानै आं बेयावनो फोजोबबाय लोगोफोर ओमफ्राय